खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन एनडिएनि बिजाथि एबा एमएलए डक्टर हबे थरेनखौ आसामनि बिधानसभानि लेङाइ बुंथिगिरि महरै फोसावबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रिया समाजारि बिजोंनि पस्टनि गेजेरजों बे खौरांखौ मिथिहोदों मख'नो गोनांदि डक्टर हबे थरेना आसाम बिधानसभानि लेङाइ बुंथिगिरि जानायनि उनाव बिधानसभायाव ट्राइबेल हारिनि संबिजिरारि मासि आरो साननाय हनायफोरखौ फरायथिनायाव गोख्रोंसिन जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावदों गिबि मन्थ्रिया गावखौ आसाम बिधानसभानि लेङाइ बुंथिगिरिनि बिबानखौ फोसावखांनायनि उनाव गोजोननाय फोरमायदों एनडिएनि बिजाथि डक्टर हबे थरेना क'क्राझारनि सेरफांगुरियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे बर' फरायसुलिया अबथिरायै जिउ गोमादों खौरां मोननाय बादिब्ला दतमानि बरसि जरानिफ्राय सेरफांगुरिनि रामफलबिल सुइस गेटआव बेरायनानै न'फारसे फैफिनबाय थानाय समावनो हरखाब गोबारै फैनाय गंसे ट्राक गारिया स्कुटिजों थांबाय थानाय फरायसुलिखौ होख्रेमनानै गालाङो जेराव दिया ब्रह्म मुंनि उन्दै हिन्जावसाया जायगायावनो जिउ खहा जायो आरो गुबुन सासे लोगो दिपान्जलि ब्रह्मआ गोब्राब जोखोम जादों गोब्राब जोखोम जानाय दिपान्जलि ब्रह्मखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो खौरां मोननाय बादिब्ला बे सानै फरायसाया दतमा UN एकाडेमिनि फरायसामोन बे खेबाव बिटिसिनि सिङाव नुनो मोननाय नंलिया दुरन काप जोलुर गेलेनायखौ गुवाहाटीनि सुरुसुजा इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियामाव खुंजागोन दुरन कापआ बे खोथाखौ मिथिहोदों मन्थ्रि बिश्वजित दैमारिया मख'नो गोनांदि भारतीय रौनिया बिफाननि गाहाय बिबानगिरिफ्रा तामुलपुराव थानाय रौनिया बिफाननि मावखुलियाव दुरन काप फुटबल टुर्नामेन्टखौ बिथा खालामनानै आसामनि गेलेमु बिफाननि मन्थ्रि बिश्वजित दैमारिजों सावरायदों आरो गुवाहाटी सुरुसुजा स्टेडियामाव खुंफुंनायनि इसारा होदों फैगौ जुलाइ आरो आगस्ट दाननि गेजेराव खुंजागोन दुरन काप 2022 रायजोआव खम फरायसाफोर थानाय फरायसालिफ्रा बन्द जाया होननानै रोखा खालामनानै होबाय सोलोंथाइनि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बिथाङा फोरमायथिदों दि गासिबो रायजोनि प्राइमारि फरायसालिफ्राव खम फरायसाफोर थानाय फरायसालिया बन्द जानायनि मोनसे खौरां ओंखारदों नाथाय बे खौराङा सैथो नङा रायजोनि प्राइमारि फरायसालियाव 30नि खमसिन फरायसाफोर थायोब्लाबो बेफोर फरायसालिफ्रा बन्द जाया होननानै रोखा फोरमायनानै होदों रनज पेगुआ बेनिख्रुइ बांसिन खम फरायसाफोर थानाय फरायसालिफोरखौ नायबिजिरनानै जों बेनि सायाव राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिबावदों सोलोंथाइनि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै फैनानैबाव सासे आसामनि लाइमोननि जिउ खहा नखरनि गाज्रि हालोदनि थाखाय गुबुन रायजो एबा उत्तराखन्डआव खामानि मावनो थाखाय थांदोंमोन आसामनि लाइमोन गुनिन्द्र सयकियाया नाथाय खामानि मावबाय थानाय समावनो जाब्रबथायजों जिउ गोमायो गुनिन्द्र सयकियाया बिनि गोथै देहाया दायो दिल्लीनि गंसे देहा फाहामसालियाव दङ नखरनि हालोदा दायो जोबोर गाज्रि हालोदाव दङ जेराव रां रुफा गैयिनि जाहोनाव फिसाज्लानि गोथै देहाखौ न'सिम लाबोनो थाखाय जेबो राहा गैया बेखायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों जाहाथे फिसाज्लानि गोथै सहखौ न'सिम लाबोयो नखरनि सासेल' रां खामायग्रा सुबुंमोन गुनिन्द्र सयकियाया नाथाय दुखुनांथाव जाब्रबथायजों गुबुन रायजोआव जिउ खहा जानो गोनां जादों फिसाज्लानि बेबादि अबथिरा जिउ गोमानाय खौरांखौ मोननानै दायो नखराव दुखुनि सायाया साग्लोबदों 30 জনতকৈ কম ছাত্ৰ ছাত্ৰী থকা বিদ্যালয়সমূহ বন্ধ হ'ব এটো সম্পূৰ্ণৰূপে ভুৱা ভিত্তিহীন মিছা কথা এটো জৰীপ কৰিব দিয়া হৈছে এছেছমেন্ট কৰিব দিয়া হৈছে যে 30তকৈ কম থকা ইয়াত কোনখিনি বিদ্যালয় বহনক্ষম কোনখিনি বহনক্ষম নহয় ইয়াৰ ভিতৰত যিসমূহ 1 কিলোমিটাৰ ব্যাসাৰ্ধৰ ভিতৰত যদি 30 জনতকৈ কম ছাত্ৰ ছাত্ৰী থকা এলপি স্কুল আছে হেখন স্কুল বন্ধ নহয় হেখন স্কুল থাকিব কিন্তু 1 কিলোমিটাৰ ব্যাসাৰ্ধৰ ভিতৰত 30তকৈ কম ছাত্ৰ ছাত্ৰী থকা 3খন বিদ্যালয় আছে তেতিয়াতো এমালগেমেশন কৰিব লাগিব গতিকে 30তকৈ কম ছাত্ৰ ছাত্ৰী থকা প্ৰতিখন এলপি স্কুল বন্ধ নহয় মই স্পষ্টভাৱে কৈছো আগতো কৈছো যে 30তকৈ কম আছে কাৰণেই প্ৰতিখন এলপি স্কুল বন্ধ নহয় য'ত অত্যাধিক হৈ আছে এটা কেম্পাছতে দুখন স্কুল চলি থাকে এটোটো মাৰ্চ কৰিবই লাগিব কৰবাত 200 মিটাৰ ডিসটেন্সত দুখন স্কুল আছে তাত এমালগেমেশন হ'ব কিন্তু যদি এখনে আছে তেতিয়া তাত এমালগেমেশনৰ প্ৰশ্ন নাহে তাত আমি ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিম কেনেকৈ আমি বহনক্ষম বিদ্যালয়খনক বহনক্ষম কৰিব পাৰো ছাত্ৰ ছাত্ৰীৰ সংখ্যা আমি বৃদ্ধি কৰিব পাৰো